खुलुमबाय मैया आङो इउट्यूबाव लाइव फैदोंमोन अब्लानिया सासे गथ' फिसाया आंखौ सोंदों उदालगुरिनि आदा जोंनि गेजेराव ओरैबायदि नांलाय खमलाय दावराव दावसि जाजोब्बाय मानो बेफोरबायदि आदाया मा बुंनो सानो आङो बेनि सायाव फंनैसो बाथ्रा खोन्थानो थांगासिनो दङ आरो मैया आं लाइभआवबो बुंखादोंमोन बे बाथ्राखौ बेनिफ्राय आङो दा आरोबाव खेबसेबाव बुंफिननोसै दिनै गासैबो मानसिफोरा मिथिखागौ खामानि मावाब्ला मोनजाया आंहाथ' मावाब्ला मोनजाखाया नै आं दाबो हाग्रा दानगासिनो दङ बेनिफ्राय आंनिया नै सिखायाबो सिखा नङा न'नि माबासोमोन सिलिंनि बेखौनो बेन्ड खालामनानै दानदोंमोन आं जोबोर मोजां हाग्राया जयो नाथाय अन्थायाव नांनानै बायबाय उफाय गैया नाथाय मावखाथारनांगोन जोङो मावाब्ला मोनजाया गासैबो मिथिखागौ जों दिनै साख्रिखौ मानो नागिरो जों खामानिखौ मानो नागिरो मानि थाखाय उदैनि थाखाय नंगौना नङा फैसा खामायनो साख्रि नागिरो खामानि नागिरो जोङो फैसा खामायनो नंगौना आङो फंनैसो बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ गासैबो मानसिया गावबा गाव जायगायाव सैथो एमजिआ गावनि जायगायाव सैथो देरासार इस्लारिया गावनि जायगायाव सैथो जेम्सआ गावनि जायगायाव सैथो आरो सोरबा सिखावा सिखावनि जायगायाव सैथो सिखाव खावनानै फैसा मोनदो नंगौना नङा सिखावाबो भगबानखौ फुजियो हे भगबान आंखौ खावनो हो आं खावनो हाथो नंगौना गासैबो मानसिया भगबाननि नाम लायो नंगौना नङा थिग बेफोरबायदिनो इउट्यूब नायग्राफोराबो मा जोंनि भिडिअ नायग्राफोराबो नोंसोरबो नोंसोरनि जायगायाव सैथो गासैबो गावबा गावनि जायगायाव सैथो बेनिफ्राय मा होनदों जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जाबाय दं होनदों दा आङो रावखौबो गाज्रि बुङा आं इसेल' बुंगोन बारा बुङा फंसे बाथ्राखौ नोंसोर खोनासं जेब्ला बिएलटिआ सारेन्डार जानानै जेब्ला बिसोर रेकर्ड खालामबाय रेकर्ड खालामखांनायनि उनावबो गोबां बिएलटिफोर थैनानै थांबाय बिसोरनि न'खराबो जेबो जानो हायासै आरो दिनैबो आंनि न' खाथियावनो दङ आंनि आदानि लोगो बिएलटिफोर आंनि आदायाथ' थैना थांबाय बेनिफ्राय बेनि लोगोफोराबो दिनैबो खामानि मावनानैसो जागासिनो दङ नाथाय बिसोरनि गेजेरावबो गोबां धोनि जादों आरो माखासे जायफोरा हाथियार हमाखैमोन बिसोरनि सायावनो मा गोबां मानसिया दिनै गिदिर गिदिर ठिकादार जालांबाय करोड़पति जालांबाय बिएलटिनि नामावनो थिग बेफोरबायदिनो दिनै आदा अफ्रिमोना जोबोद दुखु मोनो मानो फार्स्टआवनो आं बुंखागोन हाथियार हमनायफोरखौ आं मानियो हाथियार हमनाया सहज बाथ्रा नङा हाथियार हमनानै हाग्रायाव थाबायनाया सहज नङा मानो होनोब्ला हाथियार हमग्राखौबो नागिरग्रा दङ बुथारग्रा दङ हमना लाबोनानै नायगार गाग्लि बुनानै गावथारनानै गारहरग्रा बिसोरनि सायावबो दङ अब्ला हाथियार दैनायाथ' सहज नङा बेनिखायनो आङो बर' हारिनि थाखाय हाथियार दैग्राफोरखौ मानियो सहज बाथ्रा नङा हाथियार हमनानै हारिनि थाखाय नांनाया दिनै मा जाखो आदा अफ्रिमोना मा जायो दुखु मोनो जों एसेबां हारिनि थाखाय खामानि मावबोबाय एसेबां नांबाय हाग्रा बंग्रा थाबोबाय दिनै हाग्रा बंग्रा थानायनि गेजेराव जोंनि एनडिएफबिफोरा नंगौ आंहासो केस गैया नाथाय आंनि लोगोफोरा आंनि साखाथियाव थानायफोरा दिनै केसजों भुगिनानै दङ बेनिफ्राय जोंनि गेजेरावनो जायखौ जोङो मानियोमोन जोंनि लिडारमोन बिसोरनो दिनै मा जाखो गिदिर जाबाय पलिटिशियान लिडार जाबाय दिनै नोंसोर लिडार जानायनि गेजेरावबो जों मानो बेफोरबायदि दुखु मोननाय दङ जोबोर दुखु मोनो बिसोरनि गेजेराव मानो होनोब्ला जों मानो बेफोरबायदि जानांखो एसेबां जोङो मोनसे समाव हाग्रायाव थानानै खामानि मावोमोन जोंनि गेजेरावनो जों मानो बेफोरबायदि जानांगौ बेफोरबायदि साननानै दिनै आदा अफ्रियाबो इउट्यूबाव गोबां बाथ्रा बुङो माने सैथोखौ देखायना होयो नै जोंनि मानसिया बेफोरबायदि मानो जानांगौ नोंसोर मानो नायफिनाखै नायफिन होननानै बुङो नोंसोर थासान्दियाव जोंनि मानसिया मानो बिब्दि जानांगौ बेफोरबायदि बुङो नंगौना नङा बुङोना बेफोरबायदिसो बुङो ना मावनानै हो दा बेफोरबायदिनि गेजेरावनो जों दा ओरैबायदि सोरबाया सोरबा माने मा होनना बुङो राजखान्थिजों लोब्बा लानानै किसु बाथ्राखौ बुङो मा बेनि गेजेरावनो मा गोबां दावराव दावसिखौ जों नुनो मोनो आं बेनिखायनो बुंबाय ना जोङो इउट्यूबाव सहसाव फैसा खामायनो हाया इउट्यूबाव फैसा खामायनो थाखायबो गोबां भिउ नांगौ नों इउट्यूबाव मान्थलि 10,000 खामायनानै नों नोंनि उदैखौ माबायदि सुफुंगोन हागोन नामा हाया सहज बाथ्रा नङा इउट्यूबाव 10,000 खामायनानै गोबांथार भिउ नोंनि मोनसे भिडिअआ 50,000 सायाव थाङोब्लासो मान्थलि 30टा भिडिअआव मोनसे भिडिअ खमसे खम नोंनिया 50,000 गाहामनि सायाव थांब्लासो नोङो मा इउट्यूबाव इसे नोङो जानो हानाय नोंनियाव इसे फैसा फैनो हागौ 30,000 35,000 40,000 मान्थलि
नाथाय नोंनि इउटुब भिडिअआ गोबां भिउ जानांगोन 50,000नि सायाव मेक्सिमाम खारजोबनांगोन अब्लानियासो नोंनियाव फैसा फैगोन आरो बेयावबो नोङो इउटुबनि फैसाजों नों आरो खामानि मावनो थांबोयोब्ला मा जागोन जोबोर खरस दंबयो बेरायनायाव थांनायाव फैनायाव नंगौना नङा गोबां खरस दङ आरो सोरनोबा डनेसन होनायाव मा नोङो बै फैसाखौ होनो हागोन आरो ग्रोबल' मोनफिनगोन नाथाय नोङो बाखि समखौ नों माबायदि जागोन नंगौना नङा बाखि समखौ नों माबायदि जागोन माबा मोनसे खामानिथ' मायबा मोनसे खामानिथ' थाथारनांगोन मानसिनियाव थानांगोन ना थानांगोन जों साख्रिखौ मानो नागिरो फैसानि थाखाय खामानिखौ जों मानो मावो फैसानि थाखाय नंगौना नङा जोंनो गावबा गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय जोंनो गावबा गावनि न'खरखौ नायनो थाखाय थांना थानो थाखाय जोंनो फैसानि गोनांथि दिनै जोङो मा फैसा खामायनाया सहज बाथ्रा नङा इउटुबजोंबो फैसा खामायनाया सहज बाथ्रा नङा दिनै बेनिखायनो मा गोबां जोंनि गेजेराव गोबां माने मा मेक्सिमाम माने मा हारिनि थाखाय मावगोना बेसेबां सैथो हारिनि थाखायथ' सहज नङा इमान गिदिर गिदिर मानसि दङ करोड़पति ठिकादार मायबा मायबि गैगोना गैया ना दङ ना स्रि रावबो रावखौबो जेबो बुंलायलायो इमान गिदिर गिदिर दङ बिपिएफनि ठिकादार दिनै गोदान सरकारनि इउपिएफनि ठिकादार रावखौबो राव जेबो बुंलायलाया स्रि स्रि मावगासिनो दं नाथाय जोंसो मा जों नांलायनो गोनां जादों ना उफाय गैया मा होनना बुंबावनो नंगौना नङा नाथाय जोंनो थांना थानो थाखाय मेन मा नांगौ जोंनो फैसा आरो खामानि आरो फैसा गैयाब्ला मा जागोन मानसिया मा जागोन मा मावगोन खामानि आरो फैसा गैयाब्ला मानसिया थाखा फैसा नांगौना मानसिनो थांना थानो थाखाय गासैबो मानसिया समान जाया आं गोदोबो गोबां बुंबाय बे आसि थाइबाया रावनाबो समान नङा गासैनिबो साननाय हनाया आलादा आलादा नंगौना नङा आरो आं बेखौनो बुंबावगोन जोबनायाव आं गोदोबो बुंबाय आंनि भिडिअफोराव रावनिबो बिमाया फिसाया गाबागौमानि गाइखेर दौआ नंगौना नङा जोङो जोंनि नांगौखौ बुंनांगोन मा जादों बेखौ जोङो आसि थुनानै देखायना होनांगोन अब्लासो नुगोन नंगौना नङा मा होनना बुंबावनो ना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द